जागोन दिनै निउ इयारावहाय दाउ गुरगुआ बेजों जायगा नागिरगासिनो जोंहाबो गान्दा गिल बाथि ayo lalangaw हेलाव hel dalang फैदों बैजोंसो सालायबोदों लेफ्ट साइड दहाय बेफोर मोजां नङा माथो बे फर्मुलानि मोसानायाव आयो आसोलफ्रा होगासिनो नै बरिया लामाया बैजों ट्रेक्टरा बेयावनो दं दंनो बिसिना ट्रेक्टर पार्टिया बावसो बारनाबो नै ओरैबो ट्रेक्टरजों साहाजोंबो आयौ हेल दालां बरिया होबाय नै आसोलफ्रा नैबे आदिबासिफोर सान्तालिफोर सावताल हारसा बर' राभा जामाय जोब्बाय हेल ब्रिजआव जोंहाबो नै दासो फैदों आफालायब्रा Buria dance Buria लगाव दिनै बेबायदि सुबिदा गैयालै साहाजोंबो मानसि खोलाजोंबो मानसि थिग हेल दालाङाव नै बेरायफैदों जोंबो बुरिया जायगा नागिरगासिनो जोंहाबो बथिजोब दालां सिङाव दासो सफैदों हा? औ दङ बिसोर जखा दामग्राया मोननै ना बिलाय गुसुं खान्दा मोननै ना दामग्राया बै मोनसेया रोनि लाबोनाय नै जों हाग्रानि दाउसो एवजागोन दिनै निउ इयारावहाय दाउ गुरगुआ बेजों लागायगोन दाउ गुरगुआ हाग्रानि दाउ आरो दंबावो बरिया बनसो रोहो लागावनोसै हाग्रानि दाउखौ सेक होनोसै अमाबो सेक होगोन हाग्रानि दाउ होबाय नै आसोलफोरना दावखोलाय फासयलाय नै बिसिना थफ्ला बानलायलायना गिदिं मोसायो मालाय ओमफ्राय नै बिसिना सावथालफोरना हान्थु लोरोफो होदो खानाया बिरलाजोब्बाय साथोब खाबोजोब्बायलै गोदानो फैनाया जाला नै जोंना हाग्रानि दाउ अमा खोमाव अमा मेजेम
मडेल गोदान जागोन सालबनाव होनानै चेक दाउ गुरगुआ लकेल दाउ हाग्रानि दाउ चेक होगोन दाउ देंखु अमाबो नै दाउआ हाग्रायाव होनानै लायगोन ना जों हाग्रायाव होनानै लायनोसै जोंना खाबावनो खानायखौ लाना फैयो दा लोंना हांसै बोथोरै थाबाय थानांगौ बरिया मालाय मोसानो गिबो मानसिया बिसि मोजां बागुरुम्बा मोसानो रोंदों बिसोरबायदि फुरसान दाथ' दाउदै एसे होग्रासो जों बै माबाया माबायाव हिलाव जों दाउदै एसे होनानै जाबोगोन अमा मेजेम एबारहा Hai, el dalang manciup dona Sorolpara Kibleaव थाङो Sorolpara Diribil बगामाथि थांलायनाङा जोंनावबो दंनो गिबि बेरायफै जोंनियावबो मेलावहाय माबायदि नायनो Hai dalang dong, balabari dong, बिफां बागान दं ओरैजाय बिफां बागान खैरो बागान दं लागायबाय दाउ चेक होबायनो लागायदो New Yearनि मा दाउ होनो बेखौ देंखुर ना गुरगुवा अमा खोमा अमा सालाय बै सिंना नैबे अमा मेजेम जाग्राफ्रा जिरायबाय ओरै होगासिनो नै हारसाफ्रा मानजिगासिनो बरिया हाग्रानि दाउ अमा खोमा गोजा नैबे अमा मेजेम नैबे लास्टना सालाय अमा सालाय दाउ गुरगुवा नैबे आलदा नैबे एवनाय सावनाय नैबे एवनाय बेखौ जाग्रोखादोब्रा आंगायिनि बे एवनाय लकेल दाउला खासि एवनानै लाबोदों
जानायाव जानाय आसोलफ्रा नै बागुरुम्बासो लागावबाय